खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 12 जानुवारि 2023 बारायजायो बिस्थिबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। आसाम प्रदेश कंग्रेस हानजाया आसामाव AIUDIFजों लोगो जानानै खाफाल हमनांगौ जादोंमोन। थांनाय 2021 मायथाइयाव कंग्रेस हानजाया AIUDIFजों एलायन्स एबा गोरोबथा जादोंमोन। नाथाय दा कंग्रेस हानजाया AIUDIFजों माब्लाबो गोरोबथा जाला होननानै आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनिफ्राय आफादगिरि भुपेन बरा बिथाङा फोरमायदों। पान्जाबाव पान्जाब पुलिसनि सासे सिनियर पुलिस अफिसार आरो बिनि बिसिया गोबां साख्रि गैजायै सुबुंफोरनिफ्राय सोरखारि साख्रि होगोन बुंनानै थगाय थसि खालामनानै गोबां लाख रांखौ जानायनि जाहोनाव आरो सोरखारि साख्रिखौ होनो हायैनि जाहोनाव पुलिसनो केस होजानायनि उनाव सानैबो बिसि आरो फिसाया पुलिसजों एरेस्ट खालामजादों। हमजानाय सानै बिसि आरो फिसायनि मुङा जाबाय दीप किरण, बे जाबाय बिसि 35 बोसोर बैसोनि, आरो नारपिन्दर सिंह, 41 बोसोर बैसोनि, बे जाबाय फिसाय। लोगोसे बिसोरनिफ्राय गांजे पुलिस साख्रिनि फर्म, 1 लाख रां, सनानि माला, सनानि आसान आरो गंनै गारिबो बोखांनो हादों। दा बिसोरखौ एरेस्ट खालामनानै आयेननि बायदि साजा होनाय जासिगोन। लोगोसे बिसोर सानैखौ एरेस्ट खालामनाया आथिखालाव गोबां सावरायजागासिनोबो दङ। ग्रेटार नयडायाव मोनसे गिथाव बाथाव जाथाय। ग्रेटार नयडायाव सासे 28 बोसोर बैसोनि गंसे गावारि कम्पानिनि इन्जिनियारा गंसे लुबाय थानाय बिल्डिं गोजौनि लिफ्टनिफ्राय हरखाबै लिफ्टजों गोलैसिनजानानै जायगायावनो जिउ गोमादों। थैनाय इन्जिनियारनि मुङा जाबाय ऋतिक राठौर आरो बियो फिरोजाबादनि थागिबि। मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों। बे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायजों सासे सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय बियारपुकुन र'डआव गंसे बाइकजों थांबाय थानाय सासे सुबुंखौ गंसे दै लांग्रा टेंकार गारिया हरखाबै सौदावनायाव जाब्रबथाय जानायाव बे सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों आरो सौग्रा ड्राइभारआ जाथायसालिनिफ्राय खारखोमालांदों। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय जादब दास, मासखावा ओनसोलनि थागिबि। मागो दमासि। मागो दमासिनि मुङाव गुवाहाटी नोगोरमानि गुबुन गुबुन जायगायाव गुबुन गुबुन रोखोमनि आरो गुबुन गुबुन हारिफोरनि फिथा फाननाया जागायजेनबाय आरो बे फिथा फाननाया मैयानिफ्रायनो जागायजेनदों। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।